खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि जोनोम सानखौ मैयानि सानाव गोबां जायगायावनो गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। मैयानि सानाव 75 बोसोर बैसोआव आगान होबाय नरेन्द्र मदि बिथाङा। बिथांनि जोनोम सानखौ मैयानि सानाव दाब दाब गोबां जायगायाव फालिनाय बादिनो मुंदांखा बालानि महरगिरि पद्मश्री सुदर्शन पाटनायकआ पुरीनि लैथो रुगुङाव गाहाय मन्थ्रिनि बालानि मुसुखा बानायनानै समायना रमायना साजायनानै गाहाय मन्थ्रिखौ जोनोम साननि हामलायथि बावहरदों। बिटिसि बिसायख'थिखौ लानानै थारैनो आन्दोआव मा सोलिगासिनो दङ? बिसायख'थिखौ लानानै गावजों गाव हिंसायारि जाथाय खालामनाय, सोरखौबा गाग्लोबनो ओंखारनाय राजखान्थि दोलोनि मोनसे अडिअ' कल रेकर्डआ गोबां समाजारि बिजोङाव भाइरेल जागासिनो दङ। मिथिनो मोननाय बादिब्ला डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांखौ गाग्लोबनो ओंखारनाय मोनसे अडिअ' कल रेकर्डआ गोबां समाजारि बिजोङाव भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बिटिसि बिसायख'थिया जेसेबां खाथि सफैदों एसेबांनो राजखान्थिखौ लानानै हिंसायारि जाथाय खालामनायाबो बारानिफ्राय बारासिनसो जाबोदों। नाथाय बेफोरबादि खालामनाया जोंनि थाखाय गनायथाव नङा। बे अडिअ' भाइरेल जानायखौ लानानै डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङाबो गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों मोनसे पस्ट लिरनानै फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिदों दि सोरबाया बुथारनो होनदों, सोरबाया किखांना स्रां मोननाय बायदि होनदों, थेवबाबो आं सिरि थादों। पावार इज नट पार्मानेन्ट, बेखौ लाना दुगा जानाया थिक नङा होननानै गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायदों सांग्रां ब्रह्म बिथाङा। नाथाय बे गाग्लोबनो ओंखारग्राफोरा बबे राजखान्थि हान्जानि बेयो दासिमबो सोराङाव फैयाखै। डिफुनि एमएलए बिदासिं इंलेंनि हेंथायै कार्बि आंलं जिल्लानि गोबां आफाद गौथुमफ्रा गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। मिथिनो हानाय बादिब्ला डिफुनि एमएलए बिदासिं इंलेंनि समाजारि बिजोङाव मोनसे गाज्रि भिडिअ' भाइरेल जादों। बेखौ लानानै एमएलए बिदासिं इंलेंनि हेंथायै रायजो राजाफ्रा बिबाननिफ्राय बोख्लायनो आरो रिजाइन होनो थाखाय दाबि खालामदों। नाथाय पुलिसआ दासिमबो बिनि सायाव जेबो रोखोमनि एक्सन लायाखै होननानै गोख्रों अजद दैखांदों रायजो राजाफ्रा। जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव मुसा एबा मुस्लिम फरायसा आफादआ बिपिएफ दोलोखौ मदद होनो थाखाय फोसावबाय। मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बिथांमोना बे खौरांखौ फोसावदों। बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला बिपिएफ दोलोखौ बिटिसि बिसायख'थियाव हेफाजाब होनो ओंखारनाया खालि मुसा एबा मुस्लिम फरायसा आफादाल' नङा, बेखौ बिटिसि ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रानो लुबैदों। बे खेबाव बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे मुसलमान रायजो राजाफ्राबो बिपिएफ दोलोखौनो सोरखार दानायखौ लुबैफिनदों आरो सोलायनायखौ लुबैदों। मानोना इउपिपिएल सोरखारा 5 बोसोर सोरखार सालायनानै जेबो जौगानाय खामानि मावनो हायासै। जाखिनि खामानि मावनांगौमोन बिथांमोना बेनि आधाखौबो मावनो हायाखै। बेनिखायनो रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारि बिथांखौनो सोरखार दाफिननायखौ लुबैदों। बेखायनो मुसा एबा मुस्लिम फरायसा आफादाबो बिसायख'थियाव बिपिएफ दोलोखौनो मदद होगोन होननानै फोरमायथिदों मुस्लिम फरायसा आफादनिफ्राय। मैदेर आरो मानसिनि गेजेराव फिन आरोबाव दाङाबाजि। आदार नागिरनानै फैनाय मागु हाग्रानि मैदेरा हरनि उन्दुफुनाय समाव फैनानै उदालगुरि भैरबकुन्द बियाबनि गणेश घाट माजुलि बस्ति गामियाव हरनि 1 रिंगासो समाव फैनानै गासै गंबा नखरफोराव हाबनानै न' बां सिफायनानै सोरलां बोरलां खालामनायजों लोगोसे माइ माइरं गासैखौबो जाजोबलाङो। बे जाथायखौ लानानै न' सिफायजानाय बिगोमाफ्रा दुखु फोरमायनायजों लोगोसे सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो थाखाय हास्थायदों। कन्ट्राक्टर चक्र मोसाहारि बिथांखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा चिरां जिल्लानि आरो बिखौ गुवाहाटी पुलिसआ गावनि न'आवनो थांनानै एरेस्ट खालामदों होननानै खौरां मोननाय जादों। फन टेपिं खालामनायनि गेजेरजों बिथांखौ एरेस्ट खालामदों आरो बिथांखौ राजखान्थियाव रां बाहायनायनि सोमोन्दो थानायाव एरेस्ट खालामदों होननानै खौरां मोननाय जादों। नाथाय मानो थाखाय एरेस्ट खालामनाय जादों बेनि गुबै जाहोनखौ रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। 37 नं धोनस्रि बियाबाव बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लादों हाग्रामा महिलारि बिथाङा। धोनस्रि बियाबाव बिपिएफ दोलोनि थासारिया जोबोर मोजाङावनो दङ। बे थासारिखौ नायोब्ला बिपिएफ दोलोआ देरहाखानाय होननानै बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। बिपिएफ दोलोआ 1 नाम्बार पजिशनाव देरहानो हायाब्लाबो बिपिएफआ 2 नाम्बाराव देरहासार जानो हागोन। इउपिपिएल दोलोआ बिपिएफखौ बायदिसिना बुंबाय थानो हागौ, नाथाय बिथांमोनहा बिसायख'थिनि मुङाव जेसेबां रां खरसा खालामदों बिथांमोना जेबो मुलाम्फा जानाय नङा आरो आं रायजो राजाफोरखौ खावलायदों इउपिपिएलआ होनाय रांखौ ला, नाथाय भटखौ होनाय समाव बिपिएफआव हो होननानै बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। बेजों लोगोसेनो बिपिएफआ सोरखार दानाया रोखा जाबाय होननानैबो बुंथिबावो हाग्रामा महिलारि बिथाङा। फुजा होनायनि मुङाव बुट जानानै गोबां सुबुंफोरा फाहामथाय लानो गोनां जादों। मिथिनो हानाय बादिब्ला नावबैसानि जरिगुरि गामियाव कृष्ण जन्माष्टमीनि मुङाव फुजानि बुट जानानै गासै 60 निफ्राय लानानै 70 नि गेजेराव उन्दै गथ'फ्राबो गोबानाय, मोदोम सानाय, लोमजानाय, खर' सानाय बायदि बेरामाव गोग्लैनानै फाहामथाय लानो गोनां जादों। बेनि मादाव सानैया मोजां थासारियाव फैबाय, नाथाय गोबां सुबुंफ्रानो दासिमबो बेरामजों भुगिनांनानै दङ होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों।
आक्रासुनि बारग' आफादगिरि बिस्वजित राया कच राजबंशी हारिनि रायजो राजाफोरनो बिजेपिआ हानि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन होननानै फोरमायदों। बिथाङा फोरमायथिदों दि कच राजबंशी हारिनि जेंनाफोरखौ बिजेपि दोलोआ सुस्रांनानै होनो थाखाय रादाय होदों आरो कच राजबंशी हारिनि जेंनाफोरखौ बिजेपिनि अनगायै रावबो राजखान्थि हान्जायानो सुस्रांनानै होनो हाया। बेखायनो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव जाहाथे कच राजबंशीनि रायजो राजाफ्रा बिजेपि दोलोनो भट होयो बेनि थाखाय खावलायहरदों आक्रासुनि बारग' आफादगिरि बिस्वजित राया। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।